हेल' लोगोफोर गोदान भिडिअ मोनसे फरायबावबाय माने गामिनि माइरं खांनो नागिरदों सेंग्रा सिख्लानि बैसागुनि बैसागुआव जों लागोन सेंग्रा सिख्ला आरोना एकदम गैयाबाबो 40 जनसो जागोन नायलाय माने जों लागोआ मारै आरो माबायदि समायना बेहाय नुसिगोन आरोना दै गैयै जाम्फैबो दं दै गैयै माने बाव दैया थाबाय थायोमोन बै खर'आव बान्दो बायफ्लंनानै दा गैला ओमफ्राय ओरैनो माइआनो गायनो मोना नै जों लागोनि लामाया ससेया जाबनाय आरोना ससेयाथ' माबामोन बै बुंनायसोमोन गैला गारला जोब्बाय बेसेबा गोबावसै बांद्राय माथाय ओरै फाग्ला गोजालै माबायदि बानायनो हेलमेट आंना बुजिबाय एकदम लोगोफ्रा फाग्ला गोजाथार नै दासो फार्स्ट माने ओरैहाय खांलांग्रोनोसैनो हाबनाय नै लामाया माबायदि नायलाय जों लागोना लामाया हेभि माबायदि बियो आगरा बेनो ना सोरहाबा आगरा नैबे जाबाय आरोना फालें बायदिसिना बानायो आरोना ने आब' नोंसोर आगरखौहाय दाननो हायो अर्डार ने जाबाय आं कन्टेक्ट नाम्बारखौ आङो बानायनोबा नैबावनोसै अर्डारबो मोनो ने माबायदि बानायनो जिखुनु आदाव सोंहरबानो जाबाय माबायदि खालामहोयो बानायखानाय दंबा बानायखाना थांजोब्बाय ने दा बेल'सै बानायगासिनो दं बेबो लानोबा लाखादोलै औ नै जों लागोआ फान्थावआ ओइ बिरबल फान्थाव सिगाङावसोलै खनसे बैसागुआव नुलांदां औ गोजान थाखायो ने थांनाय बोसोरनिफ्रायनो दंदां फान्थावआ आगोलबो बैसागुआव नुलांखादोंमोन आं बिनि फिथाइखौनो थांनाय बोसोरावबो थाइनैनो सिगां खाना लांदोंमोन आङो बिदिनो फैनानै होननानै आरो देग्लाय गोगोम थाइबावखाबाय बैसागुआव लांगोन र' होनलाय जोथोन लाबा माने मोजां मोनजायो जोथोन लानानै बिदिनो गायनांगौ बागान थानांलाय ओंख्रि जानो थाखाय बिदि गायदो बबेयाव फांसे बिदि एसे गोबां गायबानो ओंख्रिया आन्दाया आरोना गोसोबायदि मोनजायो बोसोरसेया आरामसे जों लागोनि दुब्लिया ओरैबो जा मोजां बार नांफैयोना बेजों ना बरिया जाफैयो मा ओंख्रि माजाय ए दस नानिनि बाहागखौथ' बैसागु नानिनि बाहाग बिसिनि नानिनि बैसागुनि औ नुदा मानसिखौनो नै जों लागोआव दा गोगोम जुखाम दं फाग्लासो एकदम उनाव खावलाबायनानै जालाबायनो हागोन दा नायलाय जुखाम जोब आरो जोंनिथिंजायबो बेथ' एकदम खोलाहा जाथारबाय आरोना जोंना हौरैसो थाबाय नायलाय गोगोम जुखामल' गासिबो जुखाम गोजाथार माने माबानिफ्राय एग्रिकालसारनिफ्राय बेगरा फ्रि फैयो बेगर मुलि बयबो बिदिनो फ्रियैनो बयबो गायसावजोबो आरोना फ्रि मोननानै गासिबो नायलांबाय थादों नोंथांमोनहा माबायदि नै सुरा लाबा हैगोनलै सुरा हरदो दे दाबो एसेल'नो नै माइरंआनो नै बैसागुनि मैथाया जा मोजां माबाबाय अमा बेदरजों मैथाजों जानोसैलाय जानांगौआ बैसागु बोथोराव नैरा मैथाखौ माबाबो दंना होनो बेलाय बेथ' मैथा बांगालरा मैथा गोखैबो दंना बैयो नै बावबो दं लागाय मोनदेरसो नै गोरलै गोरलै दं बे सिगां माबा नायगोनदां ने लागाय मोनदेर दंरा
फिकनिक जानायनि दे सेरनायलाय दे लागाव दाबो जोबखायाखैना सेर दाय गैया केमेरामेनखौ लागाव होदो केमेरा दे खेरबो दे दे लागाव हलि दे आंनावनो फोनांबा जेकेटखौ फुनांगोन आं गोदान हरदों थागोन आङो मा हलिसो बिदि गैयाना दे हले दे खेबदो दे सेरदो सेरथायलै बिदि जायो नामा दे बिनिफ्राय नायनि दे दैबो दै दे हंनैलै दुनु मुनु आधा केजि जेबो गैया आइदिया खालामना हरदो सिमिनि सोबानो आदा खिया बे नङाबा जा बुरा ने आधा केजिया थैयो लोङो माबासो Budak kerja mana? Gimana lada? Yang lainnya. Mesti mana kamu deh? Hei, montaman pada? Oh. Ayo. Salah. Haklah. Boleh dah. Ses. Kalau. Coba bincang. Ya. Bahasa sudah segar. Ursala. Cimi kunang notu deh. Notu. Nang lali. Terus. Kar kaya. Aduh, lagu dah. Holi gile kaya kali dah bu. Ini nih, isnau, ayo nopo ada holi gile lah jumpai, ailai, apa lah, sadar jumpai. Jadi maru pangniat, bawa sih gile berna holi, abis sih gile berna abis nang lah jumpai asyik. Alah, nah mangkri. Aku cakap leh, aku dah dah. Aku balik kan sih. Mana aku suka tu. Dah full kali, sekolah kita kan nama. Tapi tu tu ni, apa dah? Macamnya mana tu? Nanti kau ambil pusat. Hüsü. Bicara hüsü bay. Ayo ses leh. Bos lah. Aku kadrot mana? Kamu macam muka kali ayo. Geran sih Ayo geran gaya. Oh. Geran lah udah karale. Oh dah full aku. Oh anu kau salah kau dah. Dia silo. Cil nanti geran. Ya, macam full lagi na. Mana bahasa lain? Abis geran lagi unda. Kita kau isi full ni, dang paling. Ni bisa sana ada karkai sih. Yang hongkong aku tu benar kena baik. Hinjau kurai jangan cibi sania. Sabir gilin saya bisa kau masa kita. Bitang ada ina agar banyak kai sunu. Kira kamu Tukra. dulu. Fung kabai dah fung cuy. Fung kabai ni. Ayo neng nang. Biji pun jamba. Nih salah. Dasu sedang ni. Anak geran sini nih je begila. Anak pun dong bawa gula kan sih. Sabir gilin sih bisa baik. Mairong kangnya thar mana abir gilin baik jengar na bawa dana.
फैयै नै एकदम बाजिबनाव आग्लायनाया मोनलाबोजोब्बाय जोङो गासिबो लास्टनि नायसै नै आइनायाव नायफिनसै माबायदि फुनखोथाय फाग्लाफ्रा आंखौ ओइ आइना गैया आइना नायदो आइनायाव नैबेनो जागोन दालां नुयो दा बेखौ नैबाव नायसैलै आइयो माथो फाग्ला सेम फुंजोबखायोलै बारा गैयालै आबिर खेला आबिर आं फालिया सानथारदोंमोन फाग्लानि दे बेखौनो माथो नांबावगोना गेलेबावो दो आग्लाय लाखिदो दे नै दा मोनबाय फुनलायजोबनो लगायजोबगोन रावबो बे गिसिखारा ओरै लाबोलाय नै माजों लगायदों होन्दों जों नै बे माने मैख्राय आरोना बिजौबो जाजायोलै नोंथांमोन बे बुस्थुआ बिनि माबाया फिथाइयाबो जाजायो फिथाइखौथ' जाफेराखै आङो बिजौआ जाजायो बिजौआ जा मोजां दालिम फिथाइसो दा आबिरजों लागोन आरोना आबिरजों फुनलांजोबगोन माइरं मोननांगौआ न' सिङाव हाबजोबदों नामा आगे फुनग्राबो फैसिगोन दा मनाव जाना बेरायदों ने आबिरानो सिख्लाफोरखौबा बिराद फुनो बिसोरो डेन्जार आया डेन्जार होद खोनाना हो खावलायावसोलै सिख्लाफोरनि खावलाय जानो मोनाबा गोसा सोराङानो बिसोरो डेन्जार खायबाय लागाव मावबाय सारायनि हांगारखौ लायदों थावना लागायनाय मबाइल हाबबाय ना नायदो माबायदि फुनसिनबावो नायलायसै मा गोजाखा मानसिफ्रा लोगोफोर जों दा आबिर गेलेखांबाय माइरंबो खांखांबाय नै बिसोर लास्ट ओमफ्राय दा जोब्बायानो होनजाबाय नोंथांमोनाबो दि मोनदों लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय